15 बोसोराव जोंनो मा होखो ना जोंनो आइजोनि खथा होदों ना जोंनो आइजो माहारिनि माबाफोर बिटिसिआव जोंनो माबा पलिसि लादों जोङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया साननो हायो जे जोङो मोनसे न'खरा हिनजावनि सायाव सोनारना सोनारा दालाय बाथ्रा भाव गैया होमबा हिनजावानो दायो हिनजावानो सिफायो होननाया नङा नङा होमबा दिनै हिनजाव माहारिया न'खरखौ गाबथानांगौब्ला बा न'खरखौ गोजोन खालामनांगौबा न'खरनि महर जानानै थानांगौब्ला बे बिमाया डेभेलप जानांगौ जानाङा बे बिमाया जौगानाङा मोनसे न'खरा बिमानि सायाव सोनारो बिमाया जौगायोबासो बे न'खरा जौगागोन नंगौ नङा जुदि बिमायानो जाहोनो रोङाबा लोंहोनो रोङाब्ला बबेनिफ्राय बबे फिसाया लेखा रोंगोन बिमाया जुदि जाहोनो रोङाबा संनानै खावनानै जाहोनो रोङाबा न'फोरा दाउखा हाबलां सिदा हाबलां जायोब्ला बबे फिसाया लेखा रोंगोन सोर डक्टर इन्जिनियार फिसा बुजिगोन बिमाया मोजां जायाबालाय बेखायनो बिमाया जोङो जौगाग्रोनांगोन बिमा जौगानायनि थाखाय जोङो राहा होनाङा बिमाखौ नायग्रोनाङा होमबा दिनै जों बे मोनथायखौ जों मोननो हायाखै 15 बोसोराव जोंनो मोनसेबो पलिसि लायाखै बिटिसिआव जों बिमा माहारिनि थाखाय बिमा माहारिनो मोनसेबो खथा होआखै बे 15 बोसोराव एमसिएलए सोजानाय हौवा इएमआ सोजानाय हौवा डिपुटि सिबा सोजानाय हौवा सिबा सोजानाय हौवा हिनजाव मा जाखो हिनजावा अदाबखौल' गोबानानै जानांगौ होमबा ओंखाम दोखौल' गोबानानै जानांगौ हिनजावा जेबो मोन्थाय गैया दिनै जोङो 15 बोसोर जेबो मोनबोनो हायाखै मोनदों नामा आइजो खथा मोनबोनो हायाखै दिनैसिमबो जोङो बिटिसिआव इसिबां आन्दोलन खालामबोखाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो जों गोबां आन्दोलन खालामबोबाय रेल साइथिंनि फिसा लाग्राया सोर हौवाना हिनजावालाय हिनजावफ्रा थांनो हायाखै बै हाइवे ब्लकेटआव आफाद खि सौलाग्राया सोर हिनजावना हौवा होमबा जों मानो मोननाङा जों गोबाव समनिफ्रायनो जेसेबांनाखि आन्दोलन जाबोदों बेनिफ्रायनो जों बिमा माहारिया गोबां बाहागो लाबोदों सोर बुंनो थाङोबा बिमाया बांसिन बाहागो लादों होननांगोन मानो होनोबा जोंनि बिमा माहारिया सोरबाया गावनि फिसायखौ खोमानानै लादों सोरबाया गावनि बिदा फंबाय खोमानानै लादों सोरबाया गावनि असे आंगो फिसाखौनो खोमानानै लादोंना लायाखै अब्लासो जों दिनै बिमा माहारिया दिनै बिटिसिखौ मोनो बिसि आरो बिटिसिखौ मोननो हादोंमोन दिनै बर'नि गेजेराव आरो 3थि एकर्ड जानानै थांबावबाय बेयावबो जोङो गोग्गोमैनो बिमा माहारिया बाहागो लादों अब्ला जों मोननांगोना मोननाङा दिनै जोंखौ मा खालामबोखो बिपिएफ हान्जायालाय जोंखौ जिर' खालामबोदों जिर' जों जेबो मोनबोनो हायाखै बेखायनो एबार जों थांखि लादों आं सारा बिटिसिनि बिटिआरनि इउपिपिएल दिल्लीनि आइजो माहारिनि सासे बिमा जानानै आं आफादगिरि जानानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आं प्रतिश्रुति होयो जे जोङो इउपिपिएल दिल्लीआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जों गिबियावनो बिमा माहारिनि जौगाथायखौसो जों खामानि मावग्रोगोन मानोना जोंनि बिमाया जौगाग्रोनांगोन बिमा जौगाबासो न'खरा जौगायो न'खर जौगाबासो गामिया जौगागोन गामि जौगाबासो सारा बिटिआरआनो जौगागोन नङा नङा बेखायनो जोंनि बिमा माहारिया जौगाग्रोनांगोन बिनि थाखाय जों गोबां हाबाफारि लादों जोङो ओरैबायदि थांखि लादों जे सेन्ट्रेलाव जोंहा रेजुलेसन लानाय जाबाय जे जोंनि बिमा माहारिनि मुङाव फैनाय जेसेबांनाखि सरकारनि आसनिफोर सेन्ट्रेल आरो स्टेटनि जेसेबांनाखि आसनिफोर जाहाथे बेखौ जोंनिफ्राय सेख'नानै लाया जों मानोना 15 बोसोर बिपिएफआ सलायबाय थानाय नैबे बिटिसिआव जों सरकारि आसनिफोरखौ मोननो हायाखै जेरैबायदि जोंहा दंमोन मोननांगौ रान्दि बुरै पेन्सन बोराय पेन्सन जेरैबायदि मोननांगौमोन सासे बिमा रान्दिया अनसुंथाइ फिसा फिसौ खांनो थाखाय सासे आइजो हाबा जानो रोङै आइजोआ मोननांगौमोन बेहा थांनानै थानो थाखाय सासे गरिब न'खरा न' गैयिया न' मोननांगौमोन सासे गोरिबा लेट्रिन मोननांगौमोन सासे गोरिबा खामानि मावनानै जानो थाखाय बयनिबो न'खराव गोरिबनि न'खराव जब खाना थानांगौमोन गरिबनि न'खराव
बयनिबो न'खराव मासाव माइरं सेरबाया बयनियावबो मोननांगौमोन बे रेशन कार्डआ बयनिबो न'खराव थानांगौमोन थानांगौना थानाङामोन रायजोफोर जों मानोथो आन्दलन खालामदोंमोन सोरखौबा गिदिर गोलाव खालामनो थाखाय जों आन्दलन खालामाखैमोन बयहाबो मोनथाय मोननांगौनि थाखायसो जों आन्दलन खालामदोंमोन बेखायनो जों एबार जेसेबांनाखि हिनजावफोरनि मुङाव फैगोन बे हिनजावफोरनि जेसेबांनाखि सरकारि आसनि बे आसनिखौ एबार जोङो गाज्रि दामोन आं बिफा माहारिनिसिम खेमा बिदों एबार जोङो 15 बोसोराव जोंखौ जेरैबायदि जोंनो होबोआखै बे मोनथायखौ जोङो एबार मोननो थांगासिनो जों नैबेयाव इउपिपिएल जोलुरारि सरकाराव फैयोब्ला बे हिनजाव माहारिनि मोनथायखौ बे 7था आसनिखौ जों एबार हिनजावानो मावजोबगोन सोर गामिनि आइजोआनो मावजोबगोन गाबागाव गामिनि सेलेक्सनखौ खालामनानै नोंथांमोना सोरहा न' गैया सोरहा लेट्रिन गैया सोर बुरैया पेन्सन मोनाखै सोर बोराया पेन्सन मोनाखै सोर आइजोआ बिमा रान्दिया आलाय सिलाय जानांदों बेखौ गासिबो लिस्टखौ नोंथांमोना हरजोबनांगोन सोरहा न' मोनाखै सोरहा रेशन कार्ड गैया सोर बिमाया बुरै पेन्सन मोनाखै बेफोरखौ गासिबो गामिनि आइजोफोरानो सेलेक्सन खालामनानै नोंथांमोनानो लिस्टखौ हरनानै नोंथांमोनानो मावनांगोन मानोना 15 बोसोराव रागा जोंनाङा दे जथ' जादों होनबा हौवायानो जादों होनो आं रागा जोंबा होना हाग्रामाया हौवा नङा होमबा खाम्फाया हौवा नङा होमबा खाम्फा हाग्रामायावसो होनदों दा बिदेशिखौसो सालायबाय नालाय नङा होमबा ओमफ्राय नोंस्रा बेखौ रागा जोंदोलाय खोनाबाय आं हाग्रामा खाम्फाखौसो होनदों नङा होमबा मानो होनोबा जोंनो जेबो मोनथाय होबोआखै बै सरकारि आसनिफोरखौबो जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफाया मोननो थाङाखै मोनदोंबा रावबो मोननो थाङाखै दिनै न' नांगौबानो 10,000 20,000 घुस होनांदों सोरबा लेट्रिन नांगौबानो 5,000 घुस होनांदों होनबा जों मा मोननाय जाखो बेलाय लेट्रिना 12,000 ल' होनबा खावसेखौनो गावसोर जाग्रोखायो होनबा माबोरै मोननाय जाखो बियो दा बेखायनो जोङो जेसेबांनाखि हिनजावफोरनि बेखौ जों हौवाखौ मावहोनाय जानाय नङा एबा गोबारै आखाइखौ खालामजों जों हौवानो मावनाय जानाय नङा 15 बोसोराव बिपिएफआ सालायनायाव हौवाया जथ' मावदोंमोन गासिबो आद्राजोब आद्रा नङा नङा सोरनिबा न'आ सुंथालु जादों सोरनिबा न'आ खालि लहाल लांनानै दोनहैदों सोरनिबा न'आ उखुम गैया सोरनाबा बिथायानो गैया सोरनाबा दरजा खोरखि गैया दाखालिथ' जोंनि निसियाव मोनसे नुबावबाय आं दै बानायाव मा मोखांथिं खोरखिया दंफांनि रङाबो गोमो उनथिं थांनानै नायबे इन्जुरा हा लिरनायसो खावसे ओमफ्राय खिरखि मोनसे मानि मिथिबायना रायजोफोर नांदर बिलाइनिसो आं बेखौनो सिन्था खालामदों हाबाब 17 बोसोर खुंबाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एबार मानो नांदरखौसो सेंसन खालामना लाबोखोनदा खिरखिया मानो नांदर जाखो होननानै बेसेबां दुखुनांथाव रायजो राजा आइ आफानिफ्राय गदा लांबाय दिनै रायजो राजा आइ आफाखौ उल्था थगायफिनबाय नङा होमबा नाथाय जोङो इउपिपिएल एबार सरकाराव फैयोबा जोंहा थांखि लादों जे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव डेभेलपमेन्ट एबा जौगाथाय बे जौगाथायखौ जोङो रायजो राजा आइ आफानासो हगारना होनाय जागोन मानोना रायजोआसो भट होआ होमबा मा नङा रायजोआसो होयो मोनफ्रोमबो अधिकारा रायजोनि थानांगौ रायजोनि आखायावसो हगारना होनाय जागोन बबाव दंग नांगौ बबाव बान्दो नांगौ बबेयाव लामा नांगौ बबाव सुइस गेट नांगौ गासिबो रायजो राजा आइ आफायानो जिरायनानै रायलायलायनानैसो उमुगाव ओरै नांगौ होननानै रायजोफ्रानो डिमान्ड खालामनांगोन अब्लासो रायजोनि मोनथाय जायो नङा होमबा मानोथो लिडारफोरनाव थानांगौ अधिकारालाय लिडारा हारसिं आथिं आखाइजों भट होयो नामा आंना 10टा होदानोसै आं सेन्ट्रेल लिडार होननानै होनो मोनगोन नामा मोना मोनसेल' मोनगोन आंबो नङा होमबा होनबालाय अधिकारा मानो सेन्ट्रेल लिडार डिस्ट्रिक्ट लिडार प्राइमारि ब्लक लिडार मानो थाहैनांगौ रायजोजोंसो राजा रावबो हारसिं राजा जानो हाया बेखायनो गासिबो अधिकारा रायजोनि थानांगौ जोंनि इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बियो गासिबो जाजोबगोन गासिबो मोनथायानो रायजो राजानि जागोन रायजो राजायासो सेलेक्सन खालामनानै हरनांगोन बेखायनो आं खावलायदों जोंहा गोबां आसनि लानाय जादों जोंनि आइजोफोरनि थाखाय
आइजोफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोङो जोंनि फिसा हिन्जावफ्रा गोबाङानो न'खराव जानो गैयिनि थाखाय सोरबाया 6, 7 निफ्राय फरायनायखौ गारनांदों, सोरबाया 9, 10 निफ्राय फरायनायखौ गारनांदों, सोरबाया मेट्रिक फेल जानानै थानांदों, सोरबाया बिदिनो पिअ फेल जानानै थानांदों। बे फिसा हिन्जावफोरखौ जोंहा मा खालामनांगौ? जोंथ' आनि थानि गारनो हाया नङा होमबा? जों बेखायनो बे फिसा हिन्जावफोरनि थाखाय जोङो मोनसे जिल्लायाव मोनसे ट्रेनिं सेन्टार बानायनो नागिरदों। मानोना बिथांमोननि इयुनखौ दाना होनो थाखाय बिथांमोना जाहाथे गावसिनि मावनायजों माखासे आखाइनि हाबा गावनि रोंगौथिजों जाहाथे बिथांमोना गावसिनि आथिङाव गावसोर गसंथानो थानो हायो। जों गोबां ट्रेनिं होनो नागिरदों। आखाइनि हाबा, सुनाय, एरनाय, मेसिनजों सुनाय, आखाइजों बानायनाय, जि दानाय, गोबां बिथिंनि सोरबाया बिदिनो प्लास्टिकनि बिबार बानायनाय, सोरबाया फुथुला बानायनाय, देलायग्रा बानायनाय जोङो गोबां नुनो मोनो। बै खावालिफ्रा गोबां बिबार साजाय फाननानै गोबां थाखा खामायो। नै बेफोरबो जोङो ट्रेनिं लानानै गथ'फोरखौ फोरोंनो हायो। आरो बबावबा जोङो बिदिनो ट्रेनिं रोंबायबा बै गथ'फोरा बबावबा हाबायाव कन्टेक्ट खालामनो हाबाय साजायनो थाखाय, बिसोरो हाजार थाखा खामायनो हागोन। नङा नै बेबायदि ट्रेनिंखौ होनानै जोङो फिसा हिन्जावफोरखौबो जोङो बेखारै दोननो नाङा। फिसा हौवाफोरनि थाखायबो गोबां खामानि लानानै फैदों। दिनै बिटिआर सुक्तियाव गोबां इउनिभार्सिटि बायदि हस्पिटाल, दिनै मेडिकेल कलेज माबा-माबि दङ। बेयाव गोबाङा जेसेबां गावनि रोंगौथिखौ दं इसेबाङै बिथांमोनाबो मावनानै मोनजागोन। दिनै जोंना गोबां गथ'फ्रा गाज्रि जानो हमदों। जों बिमाया नोंहा रायलायनांगोन नङा? बिमाया माब्लाबाबो फिसाखौ गाज्रि जाथों होननानै खाङा, रावबो जोनोम होआ। आंनि फिसाया फाग्ला जाथों, आंनि फिसाया ड्राग्स जाग्रा जाथों, आंनि फिसाया जौ फाग्ला जाथों होननानै रावबो खाङा। बयबो गावनि फिसाया सासे मानसि जाथों होननानैसो खाङो। बेखायनो जोंहा फिसानि थाखाय इयुनखौ नाहरनांगोन। जों दानि बिपिएफनि हाजार लाख थाखाखौ जोङो सिन्था खालामनानै जानाय नङा। बिथांमोननि कम्बल खुन्दुंखौ नायनानै जानाय नङा। बिथांमोननि दख'ना गाननायखौ लब खालामनानै जानाय नङा। जोंहा सिन्था खालामनांगोन इयुनखौ। जोंनि फिसा-फिसौनि फैबाय थानाय इयुनखौसो नायनानै जोङो भटखौ होनांगोन। बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम आङो खावलायो जे जोंहा जोंनि फिसानि थाखाय इयुननि थाखायसो जोङो ट्रेक्टरनि सबियाव भट होनांगौ। मानोना जोंनो इयुनखौ नैबे ट्रेक्टरनि सबियासो लाबोगोन। मानोना बे ट्रेक्टरखौ सोर दैदेनदों? मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' जाथिनि सानसे जोंनि बर' जाथिखौ दैदेनबोनाय। सोरबा बर'आ प्रमद बर'खौ सिनाया होनबाथाय बर'आ नंला बियो नङा होमबा? सोरबा बर'आ जुदि प्रमद बर'आ सोर होनदोंबाथाय बे आउटखासै बर'निफ्राय नङा होमबा? जाय सिनाया होनो। आं बेखायनो खावलायदों जोंनि आइजोफ्रा साफ्रोमबो सांग्रां जा। जोंहा मानगोनां आफादगिरि प्रमद बर'आ ओइबार जोंखौ बिमा माहारिखौ सनमान होजेनबाय। बिथाङा बुंदों इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो जों बिमा माहारिनि समान मोनथाय होनाय जागोन आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो समान 33%